बोसोरसालिया जथुमायाव बाहागो लानानै गोजोननाय मोनदों। बिथांमोना दिनै गोदान दैदेनगिरि सायख'दों। बाक्सा जिल्ला एबसुआ बे जि गोदान टीम बिथांमोना मोननो हाबाय। फैबाय थानाय समाव आरोबाव गोख्रोङै माहारिखौ सिबिनो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि गासैबो खामानिफोरखौ जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनायाव गोख्रों बिफाव लानो हागोन होननानै आं मिजिंथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइयाव जोनोम जानायनिफ्राय दान्दिसे सम जिरायालासिनो हारिनि गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै खामानि मावबाय थादों। आथिखालाव दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्ड इमप्लिमेन्टेसननिफ्राय लानानै जोंनि सोलोंथाइ, रांखान्थि, समाजखान्थि, गुबुन हारिफोरजों मोजाङै सोमोन्दो दानाय फारफ्रोमबो बिथिङावनो मोजां खामानि मावगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरि हिसाबै, सासे सोद्रोमा हिसाबै बारग' आङो बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावो आरो इयुनाव बर' माहारिनि गासैबो आइ आफा रायजो राजाफ्रा जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ अरायबो मदद होलांनांगोन। मानोना बे मोननै आफादनि थाखायनो दिनै जोंनि राव, थुनलाइ, सिनायथि, थामोनथा गासैबो दिनै नैबे थासारियाव फैनो हादों। दा नंखायनो आङो दिनै बिथांमोननिसिम बे जथुम्मायाव बाहागो लानायजों लोगोसे साबायखर बावो। लोगोसे सालबारि ओनसोलनि गासैबो आइ आफा रायजो राजानिसिम आङो इंराजि गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरदों आरो सालबारि ओनसोला बर'फोरनि सोमावसारनायाव मोनसे गोख्रों गोदोनिफ्रायनो जायगा आवग्रिबोदों। दा बे ओनसोलाव जिफोर मुंख्लंफोर दङ बिथांमोननि खाथियावबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनायखौ बावहरदों।